आंथ' गोदानावसो फैदोंमोन, ओमफ्राय नुबाय आदैया बेवहाय। नोंदोंमोन माथो आङो फंबायखौ मोजाङैनो मोजां। जेरै बिफा, मा खालामनानै लाखो आफा नोङो? मा खालामनानै लाखो नोङो आफा? मा जानांगौ, मा जाखो दिनै? बेनोथ'लै, मारैबा बिदि जाखोबा? दे बिदिबा मानसिखौ थिखोदो, न'आव लाना थांदिनि। जेरै लोरबां जानो नाङा, जों दङना नोंजों। आंनि आफाया जोंखौ नागारनानै थांबाय इमि, एसेबां गिदिर बेफोरबायदि खालामनानै लाबाय आफाया। मानो एसेबो सानाखै दिनै बियो जोंखौ एसेबां बिदि मानो खालामना लाखो? जेरै जानो गोनांखौ सोरथो हमनो हायो दिनै? रावबोथ' हमनो हाया। आफाया गावखौनो गाव मानो बिदि खालामना लानांगौ दिनै? नांगौबा आफानि जायगायाव आंनो थैमोन। ओरैनो बेफोर गासैबो आंनि थाखायनोथ' जाजोब्बाय। आफाया एसेबां दुखु मोननानै दंमोन आंखौ, नांगौबा आंनो थैगौमोन ना? आफाया मानो बिदि जानांगौ दिनै? नों गावखौनो गाव मानो बिदि बुंना लादों जुरि हा? आरो जानो गोनाङाथ' जाखायोना। आंनि जिउआवबोथ' जेखौ सानाखैमोन बेनोथ' जादोंना। अब्ला जोंथ' सिगांनिफ्रायनो मिथिना थायाना बिदि जागोन होननानै। नङा इमि, आफानि दायनिगिरिया आंनो, आंनो आफानि दायनिगिरिया। नङाबा दिनै आफानि जिउआ गोमानाय नङामोन। गावनि जिउखौ फोजोबना लाबाय आफाया, बेसेबांबा खस्थ' मोनदोंना बियो। जुदि जानानै थांनायखौ रायखांबाय थानो नांला, थुदो आदैखौ बिदाय हैनोसै। गोसोखौ गोरा खालाम जुरि, लोरबां जानो नाङा। आरोथ' आंथ' मिथिखायोना नों लोरबां नङा होननानै। थुदो जुरि, थांदिनि। माथो खालामनो हाबावनो? माथो खालामनो हाबावनो? हामबायसै आदै, हामबायसै। बे न'खरा। फिसाजोआनो एसे सुनि गोनां खोमाहाय। औ हा, नङाबा माथो? बेखायनोथ' बे फैनायनिफ्रायनो जोबनोनो थांला माबा माबि जानायानो। आरो नुबायना, बिफाखौबो जाबावबायसो फिसाजोआनो, जानाय बायदि जाबाय नङा होमबा? फिसाजोनिनो ज' दायफोरा, नङाबाखि बिफाया बेबायदि खालामगौमोन? फिसाजोनि आखलानो बिदि नालायथो, बेखायनोथ' बिफाया लाजिनानै बिदि खालामबाय खोमा। आरो ना माथो होनो? हामबायसै आनै, हामबायसै। मा बखिबाय थादों नोंसोरो? मा मोनखोमाय थादों नोंसोरो? आयु, जोंहालाय माथो जालायखो? माथो जालायखो? खोनायाखै सानदों आंखौ। बेवहाय नोंसोर दुखुआव फैदोंना रायखोमानो फैदों? औ हा, मानोथो बेफोरबायदि बुंनांगौ जाखो नोंसोरबो मालाय? माथो जाबावगोनलै बिसोरजोंबो? नोंसोर बायदि मानसियाना फैनायनिफ्राय फैया साबसिन। आयु हा, जोंलाय माथो गाज्रि बुंलायखो? हा, दालायथ' नङा, फिसाजो फैनानैसो हा बेफोरबायदि जानो मोनबाय। औ हा, बेनिखायनोथ' बिफायाबो बिदि जाबाय दिनै, नङाबालाय मानोथो जानोमोन? फिसाजोनि आखलानो थिग नंखाया नालायथो। आदसा, बुंनो थाखाय बेलेग सम मोनासै नोंसोरा? मालाया मा जादों आरो नोंसोर बेयाव रायखोमानो फैदों सानला? जों नंगौ बाथ्राखौसो बुंदोंहाय बाबु। हा दालायथो नोंहाबो मानोथो फाथैलाय बिसिनो नागिरा नोंनि हिनजावजों? बेयो आंनिसो खोथा, नोंस्रा बुंनांगौ जेबो दरखार गैया, मोनथिदोंना? ओंखारलां नोंसोरो, आरो जानला मानला बेयाव रायखुमा फैनाङा नङाबा। ओइ महिलाफोर, माथो जाखांफैदोंलै नोंसोर बेयाव? आयु, नुदों गोसोथोनायाबो हिनजावना माबायदि जोंखौसो उल्था बुंफिनबावो। ए, बिदिसो होनबावदों नोंसोरो हा? बखिनो जायगा मोनाखै नोंसोरो, बेयावसो बखिनो जायगा मोनदों। नोंसिनि न'खराव जाजाबासो बुजिगोन नोंसोरबो। ओंखारलां नोंसोरो, नङाबा दा होसो हरगोन आं। एथ' बिदि साहस नोंनिया? नंगौ बाथ्रा, सैथो बाथ्राखौ बुंबाथाय फाथैलाय बिसिनो नागिरनायाबो ओरैनो बाहानाखासोमोन खोमाहाय, बेखायनोथ' दा गावनि हिनजाव जाहैफिनबाय। गनबा दंना गैयाब्रा खाथियावलाय? र' खिन्थानि आं। माथो नायबाय थागोनलै सोरा, होथारदो ना बाराबा। बे समाव बेफोरबायदि खोथाखौ बुङो नामा? आयु, जानो थांला खोमा। जानाय। सोरबा आंगोआ गोमालाङोबा बेखौ जोंनिफ्राय साबसिन आरो सोर मिथिनो दिनै मानिफ्राय मादि जालांखो। दाथ' खोथाया इमान गाज्रिसिमसो सफैबाय माथो बर'सा। बिदि जानाय नङामोनथ' एमि। जुदि बिसोर जोंनि खोथाखौ लानायमोनबा, जोंनि बुजायनायखौ लानायमोनबा बिदि जानाय नङामोनथ' जेबो। आरथ' सोरांखौबो खनसे नङा खननै बुंबाय थाखादोंमोन आं, मानियाना हिनजावाबो अख्रा जाहैबाय। आयु, ओमफ्राय आदैया बेफोरबायदि साननानै दंखुमायोमोन आरो इमान गोसोआव दुखु मोनदोंमोन बिसोरा। मानो मोना जानो देनाय, मानो मोना जानो। सोरां जुलियाबोथ' गावसोरनि साननाय बायदिल'सो खालामो। आदैयाथ' थांबाय, नाथाय दाना मा जाबावगोन देनाय मादैमोनहा? हा जुरि बिनानावमोनहा मा जागोन? आरो जुरिया मा जागोन बिसोरो दिनै? दिनै जे बिदि जादोंना, गासिबो बिसोर सानैनि दायावनो जादों। ओमफ्राय जोङो दासो दायफोरखौ साननानै माथो मोनबावगोन दिनै? जा गाज्रि जानांगौ बेथ' जानानै थांबाय नङाना? बिराद दुखु मोनदोंलां मोनथिबायना। जानांगौ फिसाजोनि दुखुखौ सहायनो हायासै। बेखायनो सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखादोंमोन आं, बिमा बिफायासो बांसिन दुखु मोनोना। बाथ्रायाथ' नंगौ, अब्लाबो बुजियासैनोबा बुजिग्राफोरानो। दाथ' जोंबो माथो खालामनो हाबावना। मानो बेफोरबायदि जाबाय थाखोथाय जुरिनि जिउआव? एसेबो मोजां होननायानो फैला माथो। मानसिनि जिउआलाय माखौथो होनो देनाय, बेनो बेथ' थाबाय थायाना। इसोरा आरो बेफोरबायदि दुखु दाहोथोंसै जुरिखौ, माब्लाबाबो बिदि दुखु दा लाबोथोंसै जुरिनि जिउआव। दा माथो मोनखो बिसोर सानैया, माथो मोनखो देनाय। हामबायसै दे, जेबो दाबुंसै आरो रावखौबो। बिदि दुखुनि समाव बेफोरखौ साननो नांला नोङो। दा आरो उनावबा मा जाबावगोन। नाथाय एमि, जुरिया खि थांफिनबावगोन दा सोरांजों। जानो आरो बेखौथ' आं मिथिलाना। आदैया बिदि खालामनाङामोन, मानो एसेबो सानासै दिनै? मानो गावनि जिउखौ एसेबां बेसेन खम साननानै लाखो? दाबा आरो बिसोर बुजिगोन ना बुजिलाबा सोरांजों जुरिजों एथ' बेफोरबायदि जानानै। दाबो बिसोर जुदि बुजियाबा खामानि गैया बिसोरो। जोबोर खस्थ' मोनसिगोन न' मादैमोनहा? माबा मोनसे जागोन ना उनाव र'। ओं, आरो जुदि बिसोर दाबो मानिबावाबा ना, एबार मोजां बुजायबावगोन र' बिसोरखौ। मानो थाबाय थाबावदों नोंलाय बेयाव? नाय जुरि, नों आंखौ बेसे रायनो बेसे रागा जोंनो उनाव जोंबाय था। दाथ' बिदि दा बुंना, नोंनिल' आफा नङामोन ना, आंनिबो आफामोन। आरेबा दासो गोसोआव फैदों नामा नोंहा बियो नोंनिबो आफामोन होननानै? थांनानै थानाय समावलाय बहा गोमानानै थाया नोंनि बेफोरबायदि फिलिंसफोरा, नोंनि बिदि अननाया नोंनिबो आफा जायोबा। आं बिदि जागोन सानाखैमोन मोनथिबायना। नाथाय दाथ' जाबायना, गैला आंनि आफाया, जोंखौ नागारनानै थांबाय बेसेबा गोजानाव, माब्लाबाबो फैफिनला आरो। दाथ' मोजां मोनबायना नों सोरां? मानो बिदि बुङो देनाय जुरि, मानो मोजां मोननांगौ आङो? नोंथ' आंखौ गावनि हिनजावखौनो सानखालाना, अब्लालाय मानोथो थाबाय थादों नोंलाय बेयाव? ओंखारलां जोंनि न'निफ्राय। रावनिबो नंखायनि अननाय दिन्थिफ्लानाय जेबो नाङा आंनो, जेबो नाङा जोंनो। ओंखारलां नों जोंनि न'निफ्राय, थां दानो। मानो एथ' बिदि सानखो देनाय नों? जोंथ' दाबो फाथैलाय बिसियाखैना, एसेबांथ' मालाय सानबायना आंखौ। मालाय साननो? नोंलाय मालायखासो ना, नङाबालाय मानोथो बिदि जानांगौमोन दिनै? आं माबोरै बुजायबावनो दे नोंखौ? आरो बुजायनांगौनि जेबो गोनांथिबो गैया, जा बुजिनांगौ मिथिनांगौ मिथिखाजोब्बाय आङो। आफानि गोथै सहखौ नुबायना, अब्लालाय मानोथो थाबावदों? थांदो। आरो नंगौथ' मानसिफोरा थिगखौनो बुंदों, दिनै जे आंनि आफाया बिदि जादोंना, बेफोर गासैबो आंनि थाखायनो जादों। दिनै आंनि थाखायनो आफानि जिउआ बिदि गोमानांबाय, मिथिगौना नोङो सोरां? आंनि थाखायनो। आरो नंमारगौबो ना, आंनो सुनि, बेखायनोथ' आंनि आफाया बिदि जाबाय। जुरि, बे मानसिफोरनि खोथाखौ लानोसै नों। आरो बिसोरनोथ' बाहानाल'सो नांगौ दा मालायखौ बुंनो। बाहाना नङाथ', मानो बाहाना जानो? नोंजों हाबा जानायानो आंनि बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थिमोन। हाबानिफ्राय लानानै फाथैलाय बेसेनायसिम मोनसेबो मोजां नङा। माबा नङाथ' माबा मोनसे जाखाथारो। दिनैथ' आंनि आफायानो बेनिखायनो एबार जा जानांगौ ना, आं दङ। मा जायो जागोन, जोंखौ जेबो सिन्था जानांगौ गोनांथि गैया सोरां, मिथिदोंना? आरो नों जुदि आंजों गोजान जानो सानखाथारबायबालाय दाफावसैसै। बा जुरि, एथ' बिदिना बेबायदि समावबो। आरो आंनिथिं गिदिंनानै नायफिनबो नाङा नोङो, मा जायो जागोन आरो। ना थां गावबागाव लामा, आरो दाफै नोङो। बाब माथोलाय आबा सोरां बिहामजो, हाबाब माथो मानिनांगोनलै नोंसोर सानैखौबो। दिनै न'आवदि मा जाथाय जादों बेफोरखौ नागारनानै नोंसोर सानैया हो गावजों गावसो नांलायबावदों। खोब मोजां बिहामजो आबा सोरां, नोंसोर सानैनि साननायफोरखौथ' माथो बुंबावगोन, जेरै गोसो बिदिल' खालामो। आं जेबो नांलायाखैलै, जुरियासो आंखौ माबा न'आव थांनो थिनगासिनो। आচ্ছা दिनैहाय मिथिदोंना हौवा हिनजाव सानैखौबो, नोंसोर सानैखौबो बुंगोन आङो, मिथिदों? मा बुंनांगौ बुंगोन आङो। हाबाब हामा जाबावगोनहाय नोंसोरजों हो। दिनैबा हले बिहामजोबाबो खादेर गैया, फिसालाबाबो खादेर गैया आंजों, मिथिदों? नंनायनि नङिनि दावराव दावसिफोरानो जोबनो रोंला माथो नोंसोर सानैना। आरोथ' दिनै बेफोर जाथाया जानाय नङामोन जुदि नोंसोर सानैबो मोजाङै बुजिलायोमोनबा। हा बेखायनोथ' बुङो आरो माहाय एसे गेदेरफोरनिबो खोथाखौ मानिनांगौ होननानै, गाव गावनिल' माबा सोलिबा जायाना। हा सासे नङा सासेथ' बुजिलायनानै थामोन, गैया बेखौबो गैया। आरो न'आव एथ' गिदिर जाथाय जादों, बेफोरखौ दोनथ'लायनानै गाव गावजोंसो जुजिबाय थाबावदों दाबो। हो नोंसोर सानैयाथ' लाजिनो रोंगोना रोंला जाखो? हो लाजिनो रोंगोना रोंला जाखो? आरो जुनियाय आबा सोराङा मानो थांनो देनाय? हो मानो थांनो? नोंसोर सानैजोंथ' दाबो फाथैलाय बिसियाखै, अब्लालाय माथो आबा सोरांनाबो माखासे बिहाव हिसाबै बिबान दङ। हा एसेबां गिदिर जाथाय जानायनि उनावबो बुजिलायनोनो नाजायाबालाय हा खर'फ्राव माथो दंबावो नोंसिना? हा जुजायल'सै नामा? नै जुरि बिहामजो एसे बुजिनो नाजादो। दिनै बेफोरबायदि गाज्रि समानो फैनाय नङामोन जुदि नोंसोर मिलायलायनो रोङोमोनबा। दिनै नोंसोरनि बेबायदि आखलनि जाहोनाव सोर दुखु मोनदोंहाय? हो सोर सहायनांदों दिनै? नाथाय आयै, नाथाय नुथाय जेबो गैया बिहामजो, आं आरो नोंसोरनि गोसो बायदि सोलिहोलाहाय जानला मानलानो। आबा सोरां न'आव थांथ'नाङा नोङो, नोंनि मावनांगौ खामानिफोरखौ माव, सोर मा बुङो नायनि आङो। जुरियासो आंखौ बादा होखादों, आंलाय थांनो नागिरखायाखै माथो। दे होमबालाय आयै, एसेबां दुखुनि समावबो नोंसोर बेफोरबायदि साननाय, आयै हामा जाबावगोन नोंसोरो। आफाया जोंखौ मानो नागारनानै थांखो दिनै? मानो बिदि खालामनाय नोङो आफा? मानो? दासो गाबना मा जानो जुरि, नोंथ' बुजिनो नाजाखाया। दे जेबो बुंथ'लासो आङो सोरां, दासो आइया मा बुंदों नों खोनाबायना नोङो? नोंसो बांद्राय देखायनो नागिरो मिथिबायना, बेबायदि समावबो एथ' बिदि साननाय बेलाय। आफा मानो नागारनानै थांखो दिनै नों जोंखौ? आफा मानो मानो? आंनि आफाया जोंखौ नागारनानै थांबाय सोरां, जोंखौ नागारनानै थांबाय आफाया। माथो खालामनो हाबावनो देनाय जुरि। आं बिदि जागोन मालाबाबो सानाखैमोन। जागोनखौ मिथिबाथ' सोरथो जाहोनोमोन देनाय। आरोथ' थैनाय थांनाया जोंनि आखायाव गैयाना। आफाया जोंनिफ्राय गोजान थांदोंबाबो जोंनि बिखायावथ' थागोन ना अरायबो।